बिदि फैसा रानै रानै हरनांगौब्लाथ' आङो कारापसनसो खालामनांगोन जेराव फैसा बिनाय आरो होनाय कालचारखौनो आङो फोजोबनोसो नागिरदों नट कारापसन बरगयारि दिस इज कल्ड मेनेजमेन्ट नोंथाङा कारापसनखौ हारसिङै मारै फोजोबनो सानदों जेराव गासै हादोर नाङैनो आफाद हालामनिफ्राय लानानै खर'सिम कारापसन मुंनि भाइरासआ मन'ग्लाबनानै दङ नार्जारि नोंथांनि खुगायाव बे रावा समाया नोंथाङा दासिमबो फुल प्लेजेड पलिटिशियान जानो हायाखै बरगयारि बे 3 बोसोराव नोंथाङा मा सोलोंखो मा एक्सपिरियेन्स मोनखो फैसा बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि अक्सिजेनसो बरगयारि नोंथांनि सिथ्लायाव आखाइ फोलावफैनाय रायजो राजाफोरनि गावारि लुगैनायखौ जुदि नों सुफुंनो हायाब्ला साननानै लादो नोंथांनि पलिटिकेल केरियारा बेखिनियावनो जोब्बाय होननानै आं मा मावाखै आंबोथ' गोबां लामा दालां स्कुल बिल्डिं वाल बाउन्डारि मावबाय नाथाय नोंथांखौ सोर साबेसेया बाख्नायखो लामा दालां स्कुल कलेज लुना होनायनिख्रुइ दिनैनि राजखान्थियाव 500 राङासो बांसिन बेसेन बे 3 बोसोराव नोंथाङा बेखिनिखौनो सोलोंनो हायासै आंनि पलिटिकेल केरियारनि सायाव नोंथाङा मानि सिबां नांजादों ना नोंथांनि सार्थखौ आं सुफुंनानै होनो हायिनि थाखाय मानोना आं नोंथांनि लोगो आरो बेनो दिनैनि राजखान्थिनि थासारि बे थासारिजों गावखौनो खाबजा होनानै राजखान्थिनि खेलाखौ जुदि गेलेनो रोङाब्ला राजखान्थियाव थानायनि ओंथि गैया फुटबल खेलाखौ गेलेनानै मा जानो जुदि गलकिपारानो गैयाब्ला नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकेल लिडार होननानै प्रुभ होनो नाजागोन एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रेकगनाइज खालामगोन आरो नोंथांनि बेलायाव दिनै बेनो जागासिनो दङ बे आं बुंनाय बाथ्रा नङा नोंथांनि फोरजाफ्रानो बुंनाय बाथ्रासो नार्जारि येस बरगयारि गिभ एन्ड टेक सोरनिफ्रायबा लानानै सोरनोबा होनाया कारापसन जानो हाया दिस इज कल्ड मेनेजमेन्ट आरो दिनैनि दिनाव जाय पलिटिशियाना बे फर्मुलाखौ बाहायनो रोङा बे पलिटिशियानानो गोबाव सम थावरिनो हाया This is the political order of new era. My need. Hey. सार बिथाङा जा बुंदो थार बाथ्राखौनो बुंदो फैसा बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि दानि अक्सिजेनसो बरगयारि नट कारापसन बरगयारि दिस इज कल्ड मेनेजमेन्ट Yes, बरगयारि गिभ एन्ड टेक सोरनिफ्रायबा लानानै सोरनोबा होनाया कारापसन जानो हाया दिस इज कल्ड मेनेजमेन्ट खोलि जुगाव भट बागानि जानानै लाब गैयालाय
फैमालसो जागोन नामा आंनि मिजिङा आद्रासो जागोन नामा आंनि थांखिया गोग्गो समाज दानायनि गोजोन खौसेथि सोरजिनायनि गोग्गो समाज दानायनि गोजोन खौसेथि सोरजिनायनि हाया हाया सुद्राय जाया साबियो दैमालुनि हाया हाया सुद्राय जाया साबियो दैमालुनि मौसुमि बाराबो सुग्लाय हालिया आसारनि अखायाबो फोलोमनो हालिया मौसुमि बाराबो सुग्लाय हालिया आसारनि अखायाबो फोलोमनो हालिया रानस्रावनाय बे हा बिमाखौ रानस्रावनाय बे हा बिमाखौ फैमालसो जागोन नामा आंनि मिजिङा आद्रासो थागोन नामा आंनि थांखिया गोग्गो समाज दानायनि गोजोन खौसेथि सोरजिनायनि गोग्गो समाज दानायनि गोजोन खौसेथि सोरजिनायनि Lalu sudah selesai, Pak.